Bai le pui dapa. Apa? Papa kapalam dulu. Kapar cipi sapar pe. Kapar cipi. Sapar pe. Ipi kebu zapa ipu na papa. Zapai pe. Sepala pada pe. Gepu depi napa gepu kepai. Gepu apa? Foto mau gepu apa? Le pada pak. Mepu tapang napa? Zapa napa? Sapar pe mau petapang. Cepet. Kamu nak buji dengan apa? Sebab buji ba komen kalam. So hello everyone, welcome back to my channel with another video. So ang moनसे गोदान video लानानै फैलाबाय नोंथांमोननिसिम. So आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन भिडिअखौ जोबजासिम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो, थाब-थाबैनो 1K खालामनानै होदो, भिडिअखौबो लाइक खालाम, हायोबा शेयारबो खालामनानै होदो. So नायलांबाय था नोंथांमोनाबो दिनै माने आंहा मोनसे मा होनो बेखौ थांनांगौ दं आरोना दाबसेयाव आंनि बिसुके माने आंनि कुकिनो जों ओरैनो माने बिसुकेनि माने खानाय सिननायफोरबो दङ बेयाव थांनांगौ ओमफ्राय बिदिनोसै नायलांदो नोंथांमोनाबो माबायदि जायो फाइनालि बैसागु होननायावनो बैसागु बोथोराव फिउ बिरलांबायना अबावबा बारग'लांबाय आरोना दा बैसागु फैफिननो थाखाय बोसोरसे आरो नेबावलायदो स' लेट्स गेट स्टार्टेड गाइस दायो आं माने बै गथ'निनो माबा मोनसे गिफ्टफोर लाना फैनांगोन आरोना बाजाराव थांनानै थ' आं बाजाराव थांनानै गिफ्टखौ लाना फैग्रोनोसै बेनिफ्राय लांग्रोनोसै दाना मैया दायो आं बाजारसिम थांनानै फैग्रोनोसै बोथोरा मार समायबाय आरोना बार ख्लाब बारनायजों जाबजों बिफां बिलाइफोरा ओरैबायदि समायना जाजोब्बाय दा जालांखागोन नै बार हिट जाखानानै दं yang beda pasti dapat yang senang dapat dan saya mana kota Zora selama aku inang ya, jauh tangga sini. Finally yang larangan sih biarnya, gue tuh sini gue selalu so dah dulu lebih aram singkaran tangsi ya, nah lang besan yang kamu nabe. माबायदि जायो समायना बोथोर साननैसो अखा हाबाय दंमोन नालाय दिनैसो स्रां दुंस्रांदों जि आरि सुनांगौ एसे जिफोरबो सुलाबायनोसै ओमफ्राय सुखां माखां थांसै लासैनो न'सिम थांग्रोनोसै दाना स' फाइनालि थांगासिनो दं ना माने गामि सेरावनो नालाय थाबायनानै थांगासिनो जों माने आं सासे लोगोनि आबौ बिथांजों थांगासिनो दं ना खानैसो लोगोफोर दङ माने बिसोर एसे लेट जागोन स' नेयासै जों थांग्रोनोसै नायलांबाय था नोंथांमोनाबो आखुल जाबाय नै गथ' फिसायानो नै गस्लासो बै le pui dapa. Apa? Papa kapalam dulu. Kapar cipi sapar pe. Kapar cipi. Sapar pe. Ipi kebu zapa ipu na papa. Zapai pe. Sepala pada pe. Gepu depi napa gepu kepai. Gepu apa? Foto mau gepu apa? Le pada pak. Mepu tapang napa? Zapa napa? Sapar pe mau petapang. Cepet. Kamu nak buji dengan apa? Sebab buji ba komen kalam. Debe bubung. Apa pun par apa po? Mapa popor. Kau popor apa mau petapang? Nepung kepo. Apa apa yang baik? Apa benda apa? Bupu sipi apa kepai? Dia punya pesapan apa? Sampai apa? Apa? Apa pesapal apa? Gapar. Apa pokok? Tapi mana जों ओरैनो हाजार जाखांबाय आरोना लोंग्राफ्रा लोंबाय एसे एनै जों जानायफ्रा जाबाय ओमफ्राय दंथ'यो आरो दासान्दि जों लामाथिं बेरायनो फैदों जास्ट हिर'फोरा गुफुर गानना गिदिंगासिनो आसोलफोरा जामारबाय नोङो जामारबायनो दे रानना होबा रानना हो नांला एखौ नांला माने आलासिफोर थांफिनजोब्बाय आरोना
मानसिफोरा जायै लोङै थांनो ओंखारजोब्बाय ना आलासिफोरा नै बिमा आरो ना गथ'नि बे बिफा ओमफ्राय नै आसोला ओइ आकु नायनानै ओइ थांसै जोंबो ओइ थांसै दे ओइ Dasar tu nanti nak. फाइनेलि माने जों जायै लोङै ओंखारबोबाय आरो ना बारा गोबाव थाबाय थानो बानानै थांसै न'आव फारसे आलगारबो ससे लामाखौनो गारि लाना फैगोन सुवा साला दरजा साइकेल सलायना थाबायना फायनाया नामा नों थ' नानाबो थाल लोगोफोर नैबे जायगायाव माने मैया मोना सानै मानसि एक्सिडेन्ट जाना थैदों आरो ना लगालग स्पट डेटफोरनि लाइनआप जाना दं बिदिनो लावदों बे जायगायावनो थ' नोंथांमोनहाबो गारि सालायबा एसे सेफ ड्राइभ खालामबानो जाबाय आरो ना लोंनानै सालायनाङा जेसेबां हायो गावखौनो सेफ खालामनानै सालायबानो जाबाय थारमाने बेयाव मैया स्पट डेट जाखादों सानै मानि थ' दायो फाइनेलि समा मोनाबायबो आरो ना ओमफ्राय जोंनाव न'आव लाइनबो गैया मैया एक्सिडेन्ट जानायाव कारेन्ट पस्टआव सौग्रावनानै ओमफ्राय तारा जनानै दं बेखौ रावबो फाहामहैयाखैमोन नालाय न'आव कारेन्ट गैया स' आङो बे लोगोफोरनाव माने लाइनाव माने कारेन्ट फैदों माबा मबाइल चार्ज होदों सरि मबाइल चार्ज होफैदों स' आं बेयावनो बेरायनाय हिसाबै ओमफ्राय भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला नायजोबदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव स' लोगो मोनगोन थाबैनो गोदान भिडिअ लोगोसे स' टिल देन बाय बाय